사실로 나와. Kistuni kena urra, kistuna. Kiman guru aja boleh? Mari boleh? Kis boleh ha? Mantap nih. Pura guru. Kokrazar Shor Sakatiyauna VIP garijang khaudang masau. ML0HC 4757 Onjimani Gongse Scorpio garijang khaudang masau. Kokrazarni sanja farse thanai Naigau onsolaw Scorpio garijang masau skau. Nathai VIP garijang masau skau khaunaya peleng. Scorpio gari gongse bungpopnai masau khaunani labonai jathai. Lop raije rajafra homnani pulisni akhayau gothaidang duthang skauporkau. Akhai gothangaino homnani mondang duthang skauporkau onsolni gokrong raije rajafra. Be समाव मोसौ स्काउफोरनि मुंफोरखौ मिथियाखैब्लाबो हमजानाय स्काउफोरखौ मुस्लिम फोलेरनि होनना रायजोफोरनिफ्राय खोनानो मोन्दों। मिन्थिनाय बादिब्ला मोसौ स्काउफोरा नायगाव हालामनिफ्राय गंसे VIP गारिजों मोसौखौ खावनानै लाबोदोंमोन। नाथाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोख्रों नोजोराव सासेबो बारग'आसै मोसौ स्काउफोरा। सोलोंनि बादिब्ला माखासे सम सिगांनिफ्रायनो नायगाव हालामाव मोसौ स्काउनि उदखारा सोलिबाय थायोमोन। नाथाय दिनै हमजादों साथाम मोसौ स्काउफोरा। बे समाव मोसौ स्काउनि सायाव रायजोफोरनि गोख्रों राहाखौ नोंथांमोना नायना ला। 사실로 나와. Kistuni kena urra, kistuna. Kiman guru aja boleh? Mari boleh? Kis boleh ha? Mantap nih. Pura guru. दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन
दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।